Halo logoफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै आङो दा नोंथांमोननि गेजेराव नुजाफैलायबाय आङो दा थांनो नागिरदों भइस डाबिंआव आङो दाखालि शर्ट मुभि गादोंमोन बिनिनो आङो भइस डाबिं खालामनो थांनो नागिरदों दा आङो दा माधबमोननि रुमाव दंफैयो आङो दा माधबमोननि रुमावनो एसे गोबाव जाफैबाय ओमफ्राय माने आंहाथ' जेराव मेराव थांलाबायनांगोन नालाय ओमफ्राय दा भइस डाबिं होनो थाखाय थांसिगोन आंखौ लांनो फैबाय आं थांनोसै नोंथांमोना भइस डाबिंखौ माबोरै होयो बेखौ जुदि नायनो गोसोब्ला नायलांदो चलो आंनि भिडिअ औ ओमफ्राय फुला लांनो 사진 무슨 기자 보나 보러 라 가는 거 애랑 그러자 레이저 아유 मेथाइ लायनो एसे हो आंहा फ्लप ना ब्लक होनो बेखौनो एसे नायफैलाबायदां Này bị sớm rồi. Mình khi bắt say. Ayo mà lên boleh. Ada kasih aku. Đừng sức cũng sekarang kan. Singapura pemain sudah dijaya ada. Aku sekarang kan saya di dulu. Ala Singapura pemain sini wasa naman. Si gede be mesti kan lah, ha? 100. 95, sampai 100 lah ya. Popcorn gimana mah? Dulu popcorn. Vegan. Big popcorn जायो नामा? बेखौ आं बेखौ गोथाव मोना नङा बे स्वीट सेन्डर औ सफैबाय आयौ सैमा जा किउट नुयो नै बेखौनोथ' माने किउट माने किउट जा किउट ना ओमफ्राय नै बेखौ लोंनोसै एसे फ्रेस जाना लाग्रोनोसै सफैबाय नालाय बेखौ फ्रेस ये आयु फाग्ला सोरबा माबा माबि सानलाबायलानो बेहा माहाजोनफोरा बिदियाव लोङोनो मालाय नंगौ ए मोनसे इदि ग्लासजों इदि स्टिलनिजों गोसोथोलायनायनि भिडिअ दङमोनथ' फेसबुकआव लेट्सगा आं नायमानि माने वान सेकेन्ड लेट खालामबाय आङो बे लिपस्टिकखौ नायनानै मानो नोंलाय गावबाय बिसिखौ मानो नोंलाय गावबाय अके दाखालि आंखौ खावलायजों ओरै खिला खालामनाय ओरै थमब्लेट ओंखारलायलायबाय जोबसिगोन मालाय बेना जोंनिसो दाना माथो लायनोसैलाय ओइ फाग्ला फाग्लासिनो बहाय माथो लायनोसैलाय ब्राइटेन्स खालामो कभिड करेन्टाइन थानांगौ नोङो माथो लायनोसैलाय करेन्टाइन थाया बिसोर मा बिजि थुनांगौ ओइ फाग्ला दानबगालि ओरै फै मा फै देना पेपार Làm pha đi đây, ơi mới không làm pha, ơi mới không nơi.
Apa ini masih bilang piercing aku? Sao vậy? Asal mana nggak mau tinggal selalu di sini. Alu. Chamang phim này là cái quên. Mana mulai sih mana? Angel, pamlai. Pamlai. Babare, babare. Wow. Wow. Hello. Cukup. Bam lah hai nengah. Gilir nonga. Finally. जोङो लायै आयु जोङो लायै दा बयस दाबिंखौ लाखांबाय दा थांनोसै न'आव माने रुमाव जों आबैया आइसुर बोरैबा सान्दुंजों जोंख्लाब मेथाइ जायै जाखांजोब्बाय दा थांनोसै लाखांबाय दाबिंखौथ' ओमफ्राय नोंथांमोनाबो नुबाय दाबिंखौ माबायदि लादों जोङो खिन्थु लाइटआ मानो आङो बिदि नुजाफेरदों आं मोनथिले स' लोगोफोर जों थांनोसै ओंखामबो उखैबाय 11:00 जाबाय जोङो थाबनो फैदोंमोन एसे उदैफोरखौ सुफुंलाबायना लानोसै बाय बाय